खुलुमबाय स्टोरी दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा अनजलि दैमारि बिथांखौ गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होनायखौ नुनो मोनदों। बिथां अनजलि दैमारि बिथाङा जे पद्मत जरायाव जानाय जे पागलिजरा पार्ट 1 आरो पार्ट 2 आव जे सोमजिनाय जे थार्मेल पावर प्रोजेक्टखौ लानानै जे सोमजिनाय मोनसे थासारि बे थासारियाव खौरां लानो थांनानै बिथाङा बुंथिदोंमोन जे बे ओनसोलाव बा बे ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा रावबो बेवहाय थिसनथाय मोना आरो बे थिसनथाय मोनि बाथ्राखौ बा बुंनाय बाथ्राखौ लानानै बा बिदिन्थि होनाय बाथ्राखौ लानानै बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फिननाय होदों जे बे समाव बिथां अनजलि दैमारि बिथाङा जे बे समाव बेफोरबायदि बाथ्रा जे जाखिनि बाथ्रा बिथाङा नंखाय बाथ्रा बुंथिदों बे नंखाय बाथ्रा बुंनायाव जेबो ओंथि गैया होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों बिदिन्थि होदों जे बे समाव सालाकाटियाव थानाय जे एनटिपिसि बे एनटिपिसियाव बिथाङा फैनानै नायफैथो बेवहाय थोंजों एबा खेंसालियायै बेसेबां रायजो राजाफोरा बेजों सुंथानानै दं थामहिनबा बेवहाय खामानि मोनदों केजुएलैबाबो बेवहाय खामानि मोननानै दङ बे बाथ्राखौ बिथाङा फैनानै नायफैथो जुदि बिथांनो पारमिशननि जुदि गोनांथि जायोब्ला बे पारमिशनखौ आङो लानानै होगोन बिथाङा फैनानै नायफैथो दा बेफोरबायदि बिथाङा जानला मानला जाखिनि बाथ्रा बुंबाय दं रायजो राजाफोरखौ जाखिनि थुलुंगा होदों बे थुलुंगा होनाया जेबो ओंथि गैया होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेखौ अनजलि दैमारिया बुंदों माबे सर्सजों बुंदों आं मिथिया आं अनजलि दैमारिखौ चेलेन्ज खालामनो नागिरदों नोंथाङा जुदि एसेबां जुदि नलेज दङब्ला सालाकाटि जोंनि एनटिपिसियाव थांनानै नायफै बेसेबां हाजार मानसिया बेवहाय इनभल्भ जानानै दङ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेसेबां माने केजुएल नन केजुएल बेसेबां मानसिया बेवहाय हाबनानै दङ बेखौ बिथांमोना मोननो हागोन गतिके अनजलि दैमारिया पारमिशन नांगौबा अनजलि दैमारिनो लाना होगोन एनटिपिसियाव हाबनो थाखाय आं बिथांखौ खावलायो थारैनो मख'नांगोन जे बिथां डक्टर अनजलि दैमारि बिथाङा जे पागलिजरा ओनसोलाव थांनानै बिथाङा बाथ्रा बुंहैदोंमोन जे बे समाव आदानि कम्पानि बे कम्पानिया इन्डियायाव गोबां बेफोरबायदिनो मोनसे प्लान्ट दं जाय प्लान्टआव गासै 3,000निबो इसे गोजौआवल' बेवहाय थिसनथाय मोनदों 8टा बा 9टा जे बे थार्मेल पावार प्रोजेक्टआव थिसनथाय मोनदों नाथाय बे समाव प्रमद बर'आ जे बुंनाय बाथ्रा थामहिनबा बे समाव 8निफ्राय 10,000 थागिबि सुबुंफोरा थिसनथाय मोनगोन होननानै बुंनाय बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै डक्टर अनजलि दैमारिया बुंथिदोंमोन जे बे समाव बेफोरबायदि बुंनाया प्रमद बर'निया जे नंखाय मानोना बे समाव जाखिनि इन्डियायाव आदानिनि थार्मेल पावर प्रोजेक्ट दं बेवहाय गासै 3,000नि इसे गोजौआवल' थिसनथाय मोननो हादों नाथाय माबोरैहाय बे थार्मेल पावर प्रोजेक्टआव थामहिनबा पद्मजरायाव गायसनजानो गोनां जे थार्मेल पावर प्रोजेक्टआव माबोरैहाय एसेबां 8निफ्राय 10,000 सुबुंफोरा बेवहाय थिसनथाय मोनगोन बे बाथ्राखौ लानानैनो बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों जे बिथाङा बिदिन्थि होदों जे बे समाव बिथाङा सालाकाटियाव फैनानै एनटिपिसिखौ बिथाङा नायफैथों आरो बेवहाय थोंजों एबा खेंसालियै बेसेबां थिसनथाय मोननानै दङ बेखौ बिथाङा नायफैथों आरो बे समाव पारमिशननि गोनांथि जायोब्ला आं लानानै होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेखौ अनजलि दैमारिया बुंदों माबे सर्सजों बुंदों आं मिथिया आं अनजलि दैमारिखौ चेलेन्ज खालामनो नागिरदों नोंथाङा जुदि एसेबां जुदि नलेज दङब्ला सालाकाटि जोंनि एनटिपिसियाव थांनानै नायफै बेसेबां हाजार मानसिया बेवहाय इनभल्भ जानानै दङ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेसेबां माने केजुएल नन केजुएल बेसेबां मानसिया बेवहाय हाबनानै दङ बेखौ बिथांमोना मोननो हागोन गतिके अनजलि दैमारिया पारमिशन नांगौबा अनजलि दैमारिनो लाना होगोन एनटिपिसियाव हाबनो थाखाय आं बिथांखौ खावलायो बेखौ अनजलि दैमारिया बुंदों माबे सर्सजों बुंदों आं मिथिया आं अनजलि दैमारिखौ चेलेन्ज खालामनो नागिरदों नोंथाङा जुदि एसेबां जुदि नलेज दङब्ला सालाकाटि जोंनि एनटिपिसियाव थांनानै नायफै बेसेबां हाजार मानसिया बेवहाय इनभल्भ जानानै दङ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेसेबां माने केजुएल नन केजुएल बेसेबां मानसिया बेवहाय हाबनानै दङ बेखौ बिथांमोना मोननो हागोन गतिके अनजलि दैमारिया पारमिशन नांगौबा अनजलि दैमारिनो लाना होगोन एनटिपिसियाव हाबनो थाखाय आं बिथांखौ खावलायो बेखौ अनजलि दैमारिया बुंदों माबे सर्सजों बुंदों आं मिथिया आं अनजलि दैमारिखौ चेलेन्ज खालामनो नागिरदों नोंथाङा जुदि एसेबां जुदि नलेज दङब्ला
सालाकाथि जोंनि एनटिपिसिआव थांनानै नायफै बेसेबां हाजार मानसिया बेवहाय इनभल्भ जानानै दङ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेसेबां माने केजुवेल नन केजुवेल बेसेबां मानसिया बेवहाय हाबनानै दङ बेखौ बिथांमोना मोननो हागोन गतिके अनजलि दैमारिया पारमिसन नांगौबा अनजलि दैमारिनो लाना होगोन एनटिपिसिआव हाबनो थाखाय आं बिथांखौ खावलायो